खुलुमबाय। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ रायजोनि दाब दाब जिल्लायाव एभिक्शन खालामनाया सोलिबाय थानायनि गेजेराव गोबां मुसलमान हारिनि आफादफोरा एभिक्शननि हेंथायै सोमावसारबोबाय थादों। बिजेपि सोरखारनि हेंथायै बाथ्रा दिखांदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदों। मख'नो गोनांदि बे खेबाव मुसानि सासे दैदेनगिरिया ट्राइबेल सुबुंफोर थानाय हाखौबो मख'नानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन्दों। जेराव मुस्लिम स्टुडेन्ट इउनियन अफ आसामनि सासे दैदेनगिरिया ओरैबायदि बाथ्रा बुंदोंदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मानो मुस्लिम सुबुंफोरनि सायावल' दखल खालामबाय थादों, मानो मुस्लिम सुबुंफोरनि दखल खालामनाय हाखौल' नोजोर होदों। 40 लाखनिबो गोबां हायाव ट्राइबेल सुबुंफ्रा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव दखल खालामनानै थानायखौ नुवाखै नामा? जुदि ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेराव एभिक्शन खालामनो गोहो दङब्ला दिन्थिनानै हो। बेबादि मुस्लिम सुबुंफोरखौल' टार्गेट खालामनानै होखारनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव होनना बुङो। आरो बिथाङा ओरैबायदि बुंबावो, जोंनि मुस्लिम हारिनि सुबुंफोरनियाव थाद'नाय गैयाजासे जानो लोंनो थानो सान्थि होयिनि फिथाइखौ सानसे मोनगोन। जों थाबैनो गासै आसामाव रेल लामा जथायगोन, दिल्लीनि जन्तर मन्तराव सुबुंगौमा हाबाफारि लागोन। जुदि मुस्लिम हारिनि गेजेराव अयथासार खालामबाय थायोब्ला बेबायदि होननानै बुङो बिथाङा, नोंथांमोना सानोना सोरखारा ट्राइबेलनि हाखौ दखल खालामगोन? रायजोफोर, नोंथांमोना सानोना जेसेबांखि फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर', राभा, कार्बि, मिसिं हारिनि गेजेरावबो थारैनो एभिक्शन खालाममारगोन ना? आंनिफ्राय मोनसे खोथाखौ फोरमायनो सानो, जेसेबांखिनि आसामनि थागिबि ट्राइबेल सुबुंफोरा फरेस्ट ओनसोलानो जा सरकारनि हायानो जा बे बेलायाव थैजासिम जिउ खुंनो हानायनि मोन्थाय दं। मानो होनोब्ला गुबुन बांलादेशी मियाफोर बादि नङा। ट्राइबेलफोरा गावनि हारिनि मोन्थाय, गावनि राव हारिमुखौ लानानै थानो मोननायनि मोन्थाय दङ। जेराव आसामनि थागिबि हिसाबै, जेराव गासै ट्राइबेलफोरानो आसामनि असे थागिबि, बेनिखायनो ट्राइबेलफोरखौ एभिक्शन खालामनो मोना। बेराफारसेथिं गलाघाटनि उरियामघाटआव एभिक्शन सोलिबाय थानाया मैया जोबनानै थांबाय। नैथि खौराङाव दङ बर'नि मोन 16 आफादफोरखौ लानानै नैथि जर'खा सावराय जथुमा खुंफुंदों। मैया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटीनि कानापारायाव थानाय आलासि जिरायसालि नब्लाङाव हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बर' माहारिनि जेंनाखौ आबुङै सुस्रांनाय, बर' माहारिनि खौसेथि, थामोनथा, रैखाथि, समाजारि थासारि आरो गेरेमसा बर' माहारि दानाय आयदाफोरखौ लानानै एबसु, बर' थुनलाइ आफाद, बारग' बिएलटि अनसाय कपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि जथायै बानजायनायाव बे सावरायमेलखौ लिंथुमनाय जादों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननाय सावरायमेलाव आबोब, बारग' भलुन्टियार फर्स, बिटिआर प्रिन्सिपाल एस'सिएशन, बड' डिपार्टमेन्ट टिचार्स एस'सिएशन, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' बिमा गौथुम, बिपिसिसि, अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशन, आसाम बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन, दुलाराय बर' समाज, अल आसाम ट्राइबेल संघ, अल बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटिनि दैदेनगिरिफ्रा मैखोमै लानानै गोथौयै आरो गुवारै सावरायलायनायजों हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जालाङो। थामथि खौराङाव दङ पुलिसआ जोबथारनायाव सासे दुथांखौ खानो हादों, जाय नागपुराव मिरु मन्त्रि नितिन गडकारीनि न'आव बमा बेफ्रुहोनो हुमखि होदोंमोन। रबिबारनि फुङाव सासे लाइमोना इमारजेन्सि नम्बर 112 आव फन खालामदोंमोन आरो मन्त्रिनि न'खौ बमाजों बेफ्रुहोनो हुमखि होदोंमोन। कल मोननायनि उनाव नागपुर पुलिसआ गोख्रैनो नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। जाय मबाइल नम्बरनिफ्राय कल खालामनाय जादोंमोन बेनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ नागपुरनि तुलसी बाग र'ड ओनसोलनि उमेश बिष्णु राउत मुंनि सासे सुबुंखौ नागिरना दिहुनदोंमोन। कलनि जायगा आरो आरोंदायारि गुदि खिथाखौ बाहायनानै पुलिसआ राउतखौ हमदोंमोन आरो सोंनाय फिननायनि उनाव क्राइम ब्रान्चआ बिथांखौ खायो। पुलिसनि बिबुंथि बायदिब्ला दायनिगिरि राउतआ गंसे जौनि गलायाव खामानि मावो आरो बिथाङा होनाय बमनि सिगिनाया थारैनो नंखाय फोरमान जाबाय। बबेखानि बे सिगिनायनि आन्दोआव बिथांनि थांखिफोरनि सोमोन्दै आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसआ बेखौबो बुंदोंमोन दि उमेश राउतनि बेरेखायै मोनसे गसर थिसनखाबाय आरो आयेनारि राहा लानाया सोलिगासिनो दं। नाग जिल्लायाव थानाय रैखाथिखौ जौगाहोनो थाखाय नितिन गडकारीजों सोमोन्दो गोनां माखासे फोसावलायफोरखौ दिन्थिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ रायजोआरि कंग्रेसनि बारग' आफादगिरि भुपेन कुमार बराखौ गावनि जिल्लायाव नेवसिनाय जादों। लखिमपुर कंग्रेसनि सिङाव गोजोननाय गैयै थासारिया जागायजेनबाय।
अजद दिखांदों दि बाथ्रा दान्थे बिदान्थे गोनां गंगा ज्योति टाइगमखौ जिल्लायाव भुपेन बरानि गोहोमखौ खम खालामनो थाखाय जिल्ला आफादगिरिनि बिबान होनाय जादों। आफादगिरि गौरब गगৈनि थिरांथाखौ लानानै लखिमपुर कंग्रेसनि गेजेराव गुवारै फिनजाथाइ जादों। गासैबो दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा गोख्रों हेंथा होदोंमोनब्लाबो माखासे कंग्रेस सोद्रोमाफ्रा अजद होदोंमोन दि गंगा ज्योति टाइगमखौ आफादगिरि महरै थिसननाय जादों। मख'जाथाव दि गंगा ज्योति टाइगमआ सिगाङाव लखिमपुर जिल्ला कंग्रेसनि खुंथायारि गाहाय नेहाथारिमोन। गंगा ज्योतिनि गोहो गोरा बार्टनि बेरेखायै बिथांखौ बोखारनो दाबि खालामनायाव लखिमपुर कंग्रेसनि गासैफ्राम दैदेनगिरिफोरा एपीसीसीनि बै समनि आफादगिरिनो गांसे लाइजाम दैथायहरदों। भारतआव आयेन बेरेखायै हाबफैखुमानायनि दायाव पुलिसआ फिन खेबसेबाव 3 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। सनिबारनि मोनायाव पुलिसआ बांलादेशनिफ्राय 3 हाबफैग्राफोरखौ खादों, जाय श्रीभूमि जिल्लाजों भारतआव हाबफैखुमादोंमोन। मख'जाथाव दि नंगुबै फोरमान बिलाइफोर गैयाजासे भारतआव हाबफैखुमानाय बांलादेशी नोगोरारिफोरखौ बुधबाराव गावसोरनि जोनोम हादोराव दैथायहरफिननाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक एकाउन्टआव हाबफैग्राफोरनि फट' पस्ट खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। गिबि मन्थ्रिया रोखायै बुंदोंमोन दि आसाम एबा भारतनि हायाव रावबो हाबफैग्राखौ बरायनाय जानाय नङा आरो आरोबाव गोसो होनानै बुंदोंमोन दि आं बेखौ सिगाङावबो बुंखाबोबाय थादों, आं बेखौ फिन बुंफिनदों, आसाम एबा भारतनि हायाव रावबो हाबफैग्राखौ बरायनाय जानाय नङा। जों बे आयदायाव जेब्लाबो सांग्रां। बे समाव गिबि मन्थ्रि हाबफैग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि थाखाय आसाम पुलिसखौ बाख्नायदों। एक्स.एन.डि.बि. वेलफेयार एस'सिएशननि गोख्रों नाजानाय आरो खुंथाय सोरखारनि नाजानायाव गोबां बोसोर एनआइए केसजों एक्टिभ जानानै थानाय, 10 बोसोर, 11 बोसोर, 12 बोसोर, 13 बोसोर जोबथेसालियावनो थानांनाय माखासे बारग' एनडिबिफोरा दिनैनि समाव उदां जानानै फैगासिनो दं। बेबादिनो आरोबाव एनडिबिनि मोनसे समनि सासे दैदेनगिरि एबा सोद्रोमा पहर नार्जारिया जोंनि गेजेराव उदां जानानै फैबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला 11 बोसोर जोबथेसालियाव थानायनि उनाव एनडिबिनि दैदेनगिरि पहर नार्जारिया उदां जानानै फैबाय। गावनि नखर आरो बिसि फिसाखौ खुसियाव लाबोनो हादों बिथाङा उदां अख्राङाव फैनो हानानै। पहर नार्जारियानो जादों बिश्वनाथ जिल्लानि थागिबि। गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानायनि उनाव बेल मोननो हानानै बिटिआर सोरखार आरो साफ्रोम उदां खालामनो थाखाय गोब्राब नाजाबोनाय दैदेनगिरि बारग' एनडिबि सोद्रोमाफोरखौ साबायखर जासिदों। बिश्वनाथ जिल्लानि बालिडाङा गामिनि बारग' एनडिबि पहर नार्जारि बिथाङा। बर'नि हान्जाफोरा मिरु सोरखारनिसिम थांनाय माखासे सान सिगां अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन, अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामजों लोगोसे बुधबारखालि मिरु आयेन आरो न्याय मन्थ्रिनो खौसे गोसोखां बिलाइ गथायदों। थागिबि बर' हारिजों सोमोन्दो थानाय गोनांथार आयदाफोरखौ लानानै, जेराव बिथांमोननि गोसोखां बिलाइनि आयदाफोरा जादों मोनसे उदां हादोरसा बड'लेण्ड सोरजिनाय, कार्बि आंलंआव थानाय बर' सुबुंफोरनो शिड्युल्ड ट्राइब हिल्स एबा एसटि हिल्स बिमुं होनाय, भारतारि रौनिया हान्जानि सिङाव मोनसे थि बर' रेजिमेन्ट सोरजिनाय, बुहुमनाङै बर' थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि आरो रैखाथिखौ रैखा खालामनाय। मैया बिथांमोना गोसोखां बिलाइखौ मिरु सोरखारनि आयेन आरो न्याय मन्थ्रिनो गथायखांनायनि उनाव क'क्राझाराव जथायै खौरां मेल खुंफुंदों। बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों मन्थ्रि बिथांनिफ्राय गोबां मोजां पजिटिभ फिननायखौ मोनबोदों होनना फोरमायनायजों लोगोसे थाबैनो मिरुनि नखर मन्थ्रिजों लोगोसे आरो गाहाय मन्थ्रिजों सावरायगोन होनना आसा हरदों होनना बेबादि फोरमायो। 30.5 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनायजों लोगोसे गरेस्वरनि दैथुन बर', जाय 23 बोसोर बैसोनि सासे लाइमोनखौ खानाय जादों। पुलिसआ इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै एसअ'जि, डब्लिउजिपिडि आरो गरसुक पिएसनि मोनसे जथाय हान्जाया मैया फुङाव गरसुक फ्लाइअभारनि खाथियाव गंसे गारि नम्बर AA01ES991 खौ हमथादोंमोन, जेराव मोनसे पुलिस हान्जाजों सौग्राव फैदोंमोन आरो सौग्राव फैनाय लोगो लोगो लाइमोना खारखोमानो नाजादोंब्लाबो नाथाय पुलिसनि होसोनायजों बिथाङा हमजायो आरो जेराव 30.5 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनायजों लोगोसे गरेस्वरनि दैथुन बर', जाय 23 बोसोर बैसोनि, बिथांखौ खानानै पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव सोमजिनाय गिख्रंथाव जाब्रबथायजों जिउ गोमानाय रुंसारि नन्दन गयारिनि सारादुखौ मैया खुंफुंबाय, जेराव बिथाङा गं 6 गारिनि हरखाब जाब्रबथायजों जिउ गोमानो गोनां जादोंमोन।
जों बयबो मिथिखायो एबा नुखादोंमोन जानांगौ जाथाय जानायखौ, जेराव थांनाय 22 जुलाइ खालि कासिक'ट्रायाव जानानै थांनाय दुखुनांथाव जाब्रबथायाव जिउ गोमालांनाय बासुगावनि थागिबि बनिकान्त गयारिनि फिसाज्ला रुंसारि नन्दन गयारिनि सारादुखौ मैया खुंफुंबाय। दुखुथिया नखराव नुजाथिना सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो जायगा मोनो, बिनि थाखाय आरज गाबदों कक्राझार लकसभानि बियाबनि MP जयन्त बसुमतारी, लोगोसे आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। आसामनि डिब्रुगड़नि बरबरुवा ओनसोलाव सासे फालांगिरिखौ बिनि बिसि आरो लाइमोन फिसाजोआनो बुथारदों। जाथाया ओनसोलारि सुबुं समाजखौ सोमोनांहोदों। पुलिसनि बायदिब्ला आइजो आरो बिनि फिसाजो आरो सासे उन्दै गथ'जों लोगोसे सानै गुबुन सन्देह गोनां सुबुंफोरानो बुथारदों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों। बुथारजानाय 52 बोसोर बैसोनि उत्तम गगैखौ 25 जुलाइ खालि गावनि थाग्रा खुलियाव गोथै देहा मोननाय जादोंमोन। गिबियाव डाकाति होननानै साननाय जादोंमोन। बिथांनि खाथि खालानि नखरजों खालामजानाय मोनसे सिगांनि रिपर्टनि बायदिब्ला पुलिसआ बेनि सायाव बुंदों दि उत्तम गगैनि बिसि बबि सनवाल गगै आरो बिसोरनि 16 बोसोर बैसोनि फिसाजो, जाय आथिखालाव 9 थाखोआव फरायगासिनो दं, बिथांमोनानो गावनि बिफाखौ बुथारदों होनना सन्देह खालामनाय जादों आरो सन्देह खालामनायनि गेजेरजों बिनि फिसाजो बिसिखौ पुलिसआ लानानै थाङो। उत्तर प्रदेशनि गन्डायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 11 सुबुंनि जिउ खहा जादों। गंसे बोलेर' गारि जाय गन्डायाव पृथ्वीनाथ थानसालिखौ नायनो थाखाय थांगासिनो दंमोन आरो गोबां गोख्रैथिजों थांबाय थानायनि जाउनाव सामलायनायखौ खोमादोंमोन आरो मोनसे जाम्फैयाव गोग्लैदोंमोन। बे जाथायाव जायगायावनो 11 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन 3नि थासारिया गिख्रंथाव गोब्राब थासारियाव जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। बे समाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थैनाय सुबुङा मतिगन्ज पुलिस थानानि सिहागाव ओनसोलनि गंसे नखरनिनो। थैनायफोरनि गेजेराव 5 आइजोफोर आरो 6 हौवाफोर दंमोन। गारिनि सालायगिरिया बबेबा नङाबा जाब्रबथायनिफ्राय बारग'दोंमोन। मख'जाथाव दि अखा हाबाय थानायनि जाहोनाव गारिनि सामलायथि खोमानायनि जाहोनावनो बे जाब्रबथाया जादों होनना सन्देह खालामनाय जादों। बलेर'आव गासै 15 सुबुंफ्रा गाखोदोंमोन आरो सावन दाननि थाखाय पृथ्वीनाथ थानसालियाव दै लुनो थाखाय जयैनो दावबायगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ गन्डा जिल्लायाव जानाय बे दुखुनांथाव लामा जाब्रबथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथाङा जिउ खोमानांनाय नखरनिसिम दुखु फोरमायो आरो लोगोसे खहा जाजानाय नखरफोरनो सोरखारा 5 लाख रां अनसुंथाइ होगोन होनना बिथाङा फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै कक्राझार दुलाराय बर' फरायसा आफादा 5थि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो 2थि 13 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ मैया काजिगाव दख'रानि सिङाव थानाय शैलेन्द्रनाथ ब्रह्म स्टेडियामाव बेखेवजेननाय जादों। बे बेखेवजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि बिरखां नार्जारि बिथाङा। हाबाफारियावनो किक अफ खालामनानै गेलेनाय बादायलायनायखौ जागायना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गेलेमु नेहाथारि आरो आथिखालनि मुसलपुरनि मानगोनां SDSO गणेश बसुमतारी बिथाङा आरो बादायलायनायाव मोननो हानाय साबसिन गेलेगिरिनो बान्था गथायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म बिथाङा। हाबाफारियावनो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लादों साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगोनां जनिल कुमार ब्रह्म बिथाङा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।